मोर फाले पूरा नमस्कार सबके मैं हाथीसार आदिवासी बस्तीर गाँव बुरा मैं भूटान ओसरत बॉर्डर फालेर गाँव आमार समस्या तो आगे बीपीएफर टाइमत ही रास्ता तो माने एकेबारे नय होवाके आसिल कारण बहुत दिन लैके इमान तेनेकाय आसिलो माने बारिषा टाइमत मानु आहा जाहा करार क्षेत्र माने एकदमे बहुत दिगदार केतियाबा हरु हरु पोवाली बाच्चाबिलाक स्कुल आहा जार कारण असुविधा पाছত आमार UPPL सरकार आहते आमार MLA सार BTR धन्यवाद दिबा लागिब कारण आमार रास्ताटो भाल करि दिले एतिया आरो एने देखिले माने गम पाय भाल हल आरो आहा जाहा कारणे माने हरु पोवाली बुढ़ा बुढ़ी सब अकले माने सुविधा इफाले आरो आमार समस्याटो हल आमार आदिवासी बस्तीर आगर BPF हुआ टाइमर पूरा माने खाली पानी टिंकी तो दिसिले पानी अकल माने बोरिंग दिसिले कारण टिंकीओ दिसिल किन्तु बनाबा मानु केनेकाबा किन्तु एतियाলৈকে माने खावा पानीर पूरा बहुत कष्ट आरो मोर एरियार मानु हल 60+ हबो मानु केटा किन्तु पानी आनिबार लगा किन्तु माने बहुत मानु किबा जाम होय থাকে आरो माने तुरने पानीटा उठाबा লাগিব खाबा লাগিব पाছত टिंकी तो पानी नाइकिया हबो एकेबारे लिक बहुत लिक এই কারণে মানে আমার BTR সরকারটো মই অনুরোধ করো যে আমার পানিটো যদি ভালকৈ দিয়ে আর এইটো মোর ফালে পৰা আছে দলংটো মোটামুটি হল আর 4-5 মাস আগ হয় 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 স্যার इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिशनाव एसिस्टेंट इंलिश टीचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन लोगोसे BEd नङाब्ला DLEd कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन